Mati kuat malah. So guys, dinini khanaya Sefali Bibar जों नाजों दा सा लोंग्रोदो दिनै morning दे दोनथ'बाय दे आरोबाव मोनसे बाथ्रा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामथ्राखै खोमा चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालाम मानोना बायदिसिना मोजां जायगा देखायनाय जागोन आरो जानाय लोंनायनि खायसे टिप्स होनाय जागोन बेखायनो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबावदो see you in the next video. Tata.